दानिया फैबाय हाबायाव हाबनानै हिन्जाव गोदान हौवा गोदाननि सिथ्लायावखौ एसे नायबाय आरो बाहाय बाबुआबो गान खनगासिनो दङ जि मोजांनो ओरैहाय जिराय नायगासिनो दङ दा जि सेलफि लागासिनो सोरबा हाबा जानो फैग्राफ्रा दाना जोंहा नै बावसो हाबहैबाय जानाया सिगांग्रोनानै दाना बेहाय हाबनानै दाना नागिरबाय जानायखौ सियार टेबोल थोआ नागिरबाय सियार टेबोल दाना सिगां नायग्रोबाय मा दं बोरमा दं दाउ दं ना दं अमा दं बोरमा ना काटला अमा जाखादों आङो नै दानिया फैलायबाय हाग्रामा सारनि ओंखाम गोरलैयावहाय थोआ अबेहाय जानो सानबावलायखो जि नाजाबाय नाजाबाय रायजोफ्राबो जायै माखासे थांबाय आरो माखासे जागासिनो दं आरो माखासे नेगासिनो दङ जोंबो नेगासिनो दं जानो दाना बिसोरखौ जाखांजोबग्रानै दाना नै हाग्रामा सारनाव ओंखाम गोरलै हाग्रामा सारनावहाय ओंखाम गोरलै रायजोफोर जाफैदों माखासे जाखांलांबाय माखासे जागासिनो दं जोंहाबो जानोसै था गान्दाजों नाजों ने आयु अनला जाखालाना ओहो अनला गोरलैसो औ हरबावखा खालि खालामसैलै जासलायदो जाबाय नाखौनो गासिबो होलांजोब्बाय नै दहायसो जाबोखादोंमोन हाबायावहाय आरो नै सेस आरो दा नै बावबो थुसोमखायोल' गारला बेहाथ' बेखासै सोनायखौलाय मिथिखायो थफियावलाया नों हाथाया होनाय होनाय ए मालाबानो बुरिबाय गाहा ना बोरायबाय हिनजावसो अ बुरिबाय दे मा क्लास मोनखो क्लास 1 इंलिस मिडियाम ना बर' मिडियाम बर' माथो दे मोजां फराय जानोसै दे ओंखाम गोरलैनि दिनै फार्स्ट टाइम आं दिनैसो फार्स्ट जादों दै खोनाबाय गेरेन आं दिनैसो फार्स्ट जादों ओंखाम गोरलैखौ नोंलाय गोथाव ओंखाम गोरलैबाबो आंना ओंखामानो बोरायसो नालाय बेना ओंखाम गोरलैखाय ओंखामाबो गोरलै मानसियाबो एसे बैसो गोरलै ना आंना राबाय बैसोआ दे गुड नाइट ओंखाम जाखांबाय एबार गय जानोसै गय जाखांबाय थांसै सारखौ बिदा लानोसै सारनावहाय ओंखाम गोरलै जाखांबाय एबार थांनायनि लाहार फाहारसै था बाय